नै लोगोफोर दिनै हरनि सारअन्थाइ आरो बारजों अखाजों सेस नस्थ' खालामनानै होजोबबाय। नैरा बायस'जोबबाय। नै जि मोजां मोजाङानो बायस'जोबबायलै आयै थोस नस्थ' खालामना होजोबबाय। बेफोरावथ' सेस बिबार गोजामोन नैरा नस्थ' खालामजोबबाय दा हाब्रबलाबायनानै सारअन्थाइ गोग्लैब्रबलाबायनानै थैद नै मा जाबावगोन दे बिराद लस जासिगोन माथो। बेखायनो गदायबो गायजाद्राया जानुवारि मासाव गायजामारा मार्चआवहाय अखा बिराद बार अखा लोगो मोनोना गायबाथाय गायबाय एसे गदाय गायनांगौ आरो नङाबा गिबि गायनांगौ एसे गदाय जानुवारि मासफ्राव गायनानै लाबाथाय बिदिनो जायो। जायोना नैबे एबारनि मास हाबबाय थानायावहाय बारहुंखाबो फैयो। नै बिखा खामथावथाव जाजोब्बाय एफा मोजां मोजां जानायानो सेस नस्थ' बायस'जोबखाबाय जाखाला बिराद गोबाव नांसिगोन रोदोमनोनो। फाग्लासोलै लस जाबाय एफा गुवारा मा जाबावनांगौ दे ओरैबो लाम बायस'दों माथो थै फाग्लासोलै इसोर गैलालै नायजाला नस्थ' खालामजोब्बाय। आरो गुंग्रुं गांग्रां होनबावदोंसो नै बोथोरा खोमसि खारो नै जोमै गोजा लाबावदोंसै हाबावथारगोन इयो गैला बरबाद जाजोब्बाय सेस मोनजाथारसिगौमोन फैसाया गैलालै सेस सारअन्थाइयाबो एसे लामैनो गोग्लैगारदोंना गिदिर गिदिरनो साला ओरैथ' नायजासिनबावासो माथो है फाग्लासोलै मिनिथावा गाबथावा खालामजोब्बाय। बेयावथ' ज्रय ज्रयल'खालै बिबार लाजोबथारबायमोन नैरा नै बायस'जोब्बाय आरो नै लोगोफोर नायदो माबायदि बायस'जोबदों आरो देन्जार बुरजा मोनगोन खनथुमजोबबा फाग्ला मोजां मोजां जादोंमोन सेस नस्थ' आरो बायस'जोब्बाय थबस्र' खायावबो नायदिंजोबनो हाबावलासो बैयावबो नायदो हनै दैनि दुरुं बाननानै थालाबायनानै दं सेस